बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, मैया थांनाय 22 फेब्रुआरि शुक्रबार खालि कक्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्बलि हलाव BTRनि बुंथिगिरि काथिराम बर'नि मासि सामलायनायाव BTRनि 2022 बोसोरारि बाजेट जथुम्माखौ खुंफुंलाङो। मैयानि फुंबिलि समाव BTCनि एसेम्बलि हलाव खुंफुंनाय BTRनि बाजेट जथुम्मायाव BTRनि मोनफ्रोमबो बिफाननि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंनायनि सायाव गुवारै सावरायलायो। बे बाजेट जथुम्मानि हाबाफारियावनो बाहागो लानानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि BTRनि बाजेट जथुम्मायाव 88 कौटि रांनि बाजेट प्रभिजनखौ दैखांदों होनना। लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ बुंबावो दि बाजेट जथुम्मायाव सासेबो BPF दोलोनि MCLAफोरा बाहागो लायाखै। बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायो। गुबुन फारसे बे हाबाफारियावनो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावो दि विधानसभा बिसायख'थिया थुंगेनाय लोगो लोगो BCDCनि गेजेरजों जौगालु हाबाफारि मावफुंनायखौ जागायजेनगोन होनना। BTR सोरखारा थाबैनो सोलोंथाइ, आबाद आरो सावस्रि बिफानाव बांसिन गोसो होना खामानि मावगोन होननानैबो बुंथियो। नैथियाव, दिखियाजुलिनि सफाइ बालिगावनि बिमा जिलि राभा आरो फिसाजो करबि राभाखौ गाज्रियै बुथारग्रा दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै फासि होनांगौ दाबिजों दुलाराय राभा फरायसा आफाद आरो सनितपुर जिल्ला दुलाराय राभा आइजो आफादनि बानजायनायाव दिखियाजुलियाव मैया 22 फेब्रुआरि खालि गिदिर हानजा सुरनाय हाबाफारिखौ लायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानि दिखियाजुलिनि 30निबो बांसिन आफादफोरनि मावथिफोरजों लोगोसे 5000निबो बांसिन रायजो राजाफोरा हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों 48 घन्टानि गेजेराव दायनिगिरिखौ हमनानै थोजासे साजा होनायनि दाबियाव दिखियाजुलि बेंखननि मावखुलिनि मावख'गिरिनो गांसे गोसोखां आर'जलाइ गथायो। दानिया फैदो गुबुन थामथि खौराङाव। भारतनि बिसायख'थि आय'गआ दिल्लीनि बिगियान भवनाव खुंफुंनाय खौरां मेलाव फोसावना होयो दि आसामजों लोगोसे गासै मोनब्रै रायजोनि बिसायख'थिनि खालार। आसामाव विधानसभा बिसायख'थिखौ मोनथाम खोन्दोआव खुंफुंनाय जागोन। 27 मार्चआव खुंफुंनाय जागोन गिबि खोन्दोनि बिसायख'थि। गिबि खोन्दोआव गासै मोन 47 बियाबाव खालामनाय जागोन भट होनाय। नैथि खोन्दोनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन एप्रिल खालारखालि, जेराव गासै मोन 39 बियाबाव खालामनाय जागोन भट होनाय। आरो जोबथा खोन्दोआव जागोन 6 एप्रिल खालारखालि। बे थामथि आरो जोबथा खोन्दोआव गासै 40 बियाबाव भट होनाय जागोन। आसामनि गासै मोन 122 विधानसभा मासिनि भट साननाया जागोन 2 मे खालारखालि। ब्रैथियाव, दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों आजावनाय आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिनि 2021-25 खौ थांनाय 15 फेब्रुआरि 2021 इं अक्ट'खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमायाव बेखेवनाय जादोंमोन। बेजों लोब्बा लाखिनानै आसाम भारत नाङै रायजो जानाय गंफ्रोमबो बर' नखरनो बेनि गुबै थांखि आरो नोजोरा सहैयो, बिनि थाखाय साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ सनितपुर जिल्लानि सिङाव हुक्राजुलि दख'रानि बेन्दोङाव थानाय आयनाजुलि बर' गुदि आरो गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जागायजेनो मैया थांनाय 22 फेब्रुआरि शुक्रबार खालि। हाबाफारि बायदि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि सोमोन्दै गुवारै बेखेवनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'आ आरो साइकेल हानजाखौ फ्लेग अफ खालामनानै होयो मिरु एबसुनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि खुंग्रा सदगियारिया। बे हाबाफारियाव मिरु जिल्ला दख'रा एबसुनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बाथियाव, कक्राझार सोहोराव थानाय CITनि सिखना जोहोलाव हस्टेलाव थाग्रा 5 फरायसाफोरनि देहायाव बावैसो सान सिगां कर'ना जिउसा COVID-19 पजिटिभ रिपर्ट मोननायनि उनावनो CITखौ कन्टेनमेन्ट जन फोसावना होनाय जादोंमोन आरो मैया 22 फेब्रुआरि खालि कक्राझार CITखौ कन्टेनमेन्ट जननिफ्राय बोखांना होफिननायखौ कक्राझार जिल्ला मेजिस्ट्रेटआ गांसे प्रेस रिलिज बिलाइनि गेजेरजों फोसावना होफिनो। दथियाव, मुंदांखा मुलुगनां गेलेगिरि दिं एक्सप्रेस बिमुं मोननो हानाय हिमा दासनो आसाम पुलिसनि DSP बिफानखौ गथायबाय।
DSP बिफाननि बिफान गथायनायनि फोरमान बिलाइखौ गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनि आखाइजोंनो गथायना होनाय जादों। लोगोसेनो एसआइ महरै 597 सानोबो थिसनलाइ गथायनाय जायो गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा। आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लायो पुलिस बिफाननि गाहाय भास्कर ज्योति महन्त बिथाङाबो। स्निथियाव मैया थांनाय 22 फेब्रुवारि शुक्रबार खालि BTR खुंथायनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय क'क्राझार सदर सहरनि साखाथि थिथागुरि गोजौ फरायसालियाव फरायसाफोरनो स्कुल बेग आरो साइकेल रानदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ फरायसाफोरनो गावनि आखाइजोंनो बेग आरो साइकेलखौ गथायनानै होयो। 9थियाव सेथि बड'लेण्ड प्रिमियार भलिबल चेम्पियनशिप बादायलायनाया साननैनि हाबाफारिजों अदेबानि फेब्रुवारि दाननि 25-26 खालारखालि मेहेरगोनाङै क'क्राझारनि KDSA फोथाराव खुंफुंजालांबाय। उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार जिल्लायाव फैगौ 5 बोसोरनि गेजेरावनो 6 स्टेडियामखौ लुफुंगोन। लोगोसे आर्चारि, उसु, बक्सिं, काराटे, जुडु, फुटबलनि अनगायैबो भलिबल गेलेमुखौबो जौगाखांहोगोन होननानै बुंथियो BTRनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। 9थियाव थांनाय बृहस्पतिबार खालि उदालगुरियाव BPFनि आफादगिरि BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया BJP सोरखार रनजित दास आरो हिमन्त बिश्व शर्मा बुंनाय बाथ्राफोरा बेसेन गैया होननानै बुंदोंमोन। दिसपुराव दासिमबो BPF BJPनि जथाय सोरखारानो दं होननानै बुंनायजों लोगोसे बे खेबनि बिधानसभा बिसायख'थियाव BPFआ जाय दोलोखौ हेफाजाब खालामगोन बेनो दिसपुराव सोरखार दागोन होननानै बुंदोंमोन। बे बुंनाय बाथ्राखौनो लानानै मैया पाठशालायाव आसाम दर्शननि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै रायजोनि BJPनि आफादगिरि रनजित दासआ फिन्नाय होयो। रनजित दास बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव महिलारिनि चेलेन्जनि सायाव बुंथियो दि BPF आरो BJPनि जथाय गैलिया। बेखौ खनले खनले बुंथिबाय थानायनि गोनांथि गैया होनना। दानिया फैदो 10थियाव। BTRनि EM राकेश ब्रह्म बिथाङा दुबुलिपारा राभा फरायसालियाव गावनिफ्रायनो राङारि अनसुंथाइ होदों। BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा ओनसोलनि फरायसालि, देहा फाहामसालि, सोरखारि मावखुलि, हाथाइ बाजारफोराव नायगिदिंनानै रायजो राजानि सुबिदानि थाखाय थोंजोङै खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि बादुलिपारा राभा फरायसालियाव राकेश ब्रह्म बिथाङा खौरां लाहैनानै फरायसालिनि गोनांथि जानाय सियार, टेबोल, वाल बानायनो थाखाय गावनि रांखौनो रायजो राजानो 50,000 गथायनानै होयो। दानिया फैदो जोबथारनाय खौरां। मैया थांनाय 22 फेब्रुवारि शुक्रबार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव केरेला ब्लास्टार FCआ गलसेबो सोनो हायाखै आरो बेनि हेंथायै गेलेनाय नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ 2 गल सोनो हानानै केरेला ब्लास्टार FCखौ फेजेननो हादों। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया ओडिशा FCनि हेंथायै इस्ट बेंगल FCजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।